हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो लोगोसे दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ' लानानै फैदों। बेखौ नोंथांमोना भिडिअ'नि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ। दासान्दि जोंनि आसामाव मा सरकारिनि साख्रि एप्लाइ जागासिनो दं आरो बेसेबां पास जानांगोन आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो दिनै फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जागायनानै जोबजासे नायबानो जाबाय। जुदि नोंथांमोना क्लास 8 पास, क्लास 10 पास आरो क्लास 12 पासबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बिसोर साख्रिफोरखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा नांगौ आरो बेसेबां सिमाव लास्ट डेट बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांबाय था आरो लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आं बेबायदिनो नोंथांमोननो गोदान साख्रिनि रादाब आरो गभार्नमेन्टनि स्किमफोरनि सोमोन्दै खोन्थागोन आरो लोगोसे स्कलारशिपनि सोमोन्दै आं बे आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो आपडेट होबाय थागोन। बेनिखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलाव थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे आं भिडिअ हगारोबा नोंथांमोना बयनिफ्रायबो सिगांसिन नुनो हायो आरो बिनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनानै बिनिफ्राय बेनिफिट मोननो हायो। दासान्दि जोंनि आसामाव अनलाइन जाबाय थानाय साख्रिफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना बेखौ क्लास 8 आरो क्लास 10 आरो क्लास 12 पास जानायबानो बे साख्रिखौ नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगौ आरो बिनि लास्ट डेटआ माब्लासिम आरो बेसेबां पस्ट दं आं बेखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय। गिबियाव आं नोंथांमोननो बेयाव खोन्थागोन आसाम पुलिस जेल वार्डारनि सोमोन्दै खोन्थागोन। बेयाव जों टटेल 173 था पस्ट दं आरो सेकेन्डआव आं नोंथांमोननो खोन्थागोन DTE नि पलिटेकनिक BTC जोंनि BTC आवबो दं एबा BTR आवबो दं। बे पस्टआ गासै 55 था पस्ट दं आरो आं नोंथांमोननो थार्डआव लास्टआव खोन्थागोन आसाम पुलिस बेयाव टटेल 1283 था पस्ट दं। नोंथांमोना बेखौ फारि फारि नायलांबाय थानानै एप्लाइ खालामबानो जाबाय। बेखौ अबाय एप्लाइ खालामनांगौ आरो लास्ट डेटआ माला, बेसेबां फरायनाय जानांगोन आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना नायलांबाय था। गिबियाव आं नोंथांमोननो जेल वार्डार माने आसाम पुलिसनि जेल वार्डारनि सोमोन्दै खोन्थागोन। बेयावनो आं नोंथांमोननो दहायनो खोन्थाबोखादों। बेयाव 173 था पस्ट दं बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय। बेयाव टटेल नोंथांमोना नुखादों 135 प्लास 18 टटेल 173 पस्ट दं। बिनि लास्ट डेटआ नोंथांमोना बेयाव गोजौआव नायनो हागोन 25 मार्चआवनो लास्ट। नोंथांमोना बेखौ 25 मार्चनि गेजेरावनो खालामनांगोन आरो बेयाव नोंथांमोना नुदों हौवाफोरनि थाखाय 153 था पस्ट दं आरो हिन्जावफोरनि थाखाय 20 थाल' पस्ट दं। बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव टटेल नोंथांमोना नुखादों हौवाफोरनि थाखाय 153 था पस्ट आरो हिन्जावफोरनि थाखाय 20 था पस्ट दं आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना एसेन्शियेल फर मेल वार्डार बेखौ नोंथांमोना नुदों जाय बिथांमोनहा क्लास 10 पास जागोन SSLC और क्लास 10 पास फ्रम ए रेकगनाइज बर्ड होदों। बेयाव जाय हौवाफ्रा एप्लाइ खालामगोन बे 153 था पस्टखौ एप्लाइ खालामगोन बिथांमोना SSLC माने मेट्रिक पास जानाय जानांगोन आरो लोगोसे बेयाव होनाय दं केन्डिडेट शुड प्रडाक्ट आन्डारटेकिं एज टु बि नो बाय साइकेल आरो जाय बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामगोन बिथांमोना साइकेल सालायनो रोंनाय बेफोरबायदि साइकेलनि सोमोन्दै एबा साइकेल सालायनो रोंनाय जानांगोन आरो जाय बिथांमोना जाय हिन्जावसाफोरा आइजोफोरा एप्लाइ खालामगोन बिथांमोननि थाखायनो एसेन्शियेल फर फेमेल वार्डार होनाय बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नैबेयाव नुदों मास्ट हेभ पास एनुवेल एग्जामिनेशन अफ क्लास 8 और इन इकुइवेलेन्ट एग्जामिनेशन रेकगनाइज्ड बाय द गभर्नमेन्ट। बेयाव होनाय आइजोफोरा माने हिन्जावफोरा बे पस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय माने बे 20 था पस्ट नोंथांमोना बेयाव आं खोन्थाखादोंमोन बेयाव हिन्जावफोरनि थाखाय 20 था पस्ट दं। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बे हिन्जावफोरा क्लास 8 पासबानो एप्लाइ खालामनो हागोन, नाथाय हौवाफोरा बेखौ मेट्रिक पासबासो एप्लाइ खालामनो हागोन। जाय हौवाफोरा क्लास मेट्रिक पास बेखौ बिथांमोना बे पस्टखौ एप्लाइ खालामनो हागोन 153 था पस्टखौ आरो जाय बिथांमोना क्लास 8 पास बिथांमोना हिन्जावफोरनि थाखाय बे पस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय 8 पासल' जानांगौ। नोंथांमोना बेयाव 8 पासबानो नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन। बे जेल वार्डार साख्रिखौ बेयाव नोंथांमोना नुखादों जेल वार्डार आरो बेखौ बिनि सेलारि हिसाबै नोंथांमोना बेयाव नुगोन सेलारि हिसाबै नोंथांमोना 14,000निफ्राय स्टार्टिं जानानै हौवायानो जा हिन्जावानो जा बिथांमोननि सेलारिया 14,000निफ्राय स्टार्ट जानानै 59,000सिम मोनहैगोन। माने 14,000निफ्राय स्टार्ट जानानै बिथांमोना 49,000सिम बिथांमोना मान्थलि बिथांमोना मोनबाय थागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना ग्रेड पे हिसाबै नोंथांमोननो पार मान्थ माने मास मोनफ्रामबो आरो लोगोसे 5,000 मोनदेरबावगोन। नोंथांमोना बेयाव नुखाबाय नोंथांमोननि सेलारिया स्टार्टिंआव 14,000 आरो बिनि
जोबथारनायाव नोंथांमोना 49,000 मोनगोन आरो एभ्रि मान्थ नोंथांमोना मोनफ्रोमबो मासाव 5,000 मोनदेरबाय थागोन। बेयाव नोंथांमोना नै गैथाराबाबो नोंथांमोननि बैसोआ जानुवारि 2020 सिमाव 18 बोसोर जानाय जानांगोन आरो बैसोआ नै 18 बोसोरनिफ्राय 38 इयार्सनि गेजेराव थानाय बिथांमोनानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेयाव एज रिलेक्सेबल दंबावो। नोंथांमोना जुदि ST आ 5 इयार्ससिम माने 35 इयार्सनि 5 इयार्स बारबाबो नोंथांमोना बे पस्टखौ एप्लाइ खालामनो हागोन। दानिया बिनि लास्ट डेटआ माब्ला आं नोंथांमोननो दहाय सिगाङावनो खोन्थाबोखाबाय। बेयाव नोंथांमोना एप्लिकेसन फिस हिसाबै थाइसेबो होनांनाय नङा आरो बेयाव नोंथांमोना बोरै सेलेक्ट खालामगोन बेयाव नोंथांमोना सेलेक्सन प्रसेसआव नायनो हागोन। नोंथांमोना बेयाव फिटनेस टेस्ट मा जागोन खारनाय बारनाय अब्लानो नोंथांमोना बेयाव जुदि पारफेक्ट जाजोब्बायबा नोंथांमोनखौ सेलेक्ट खालामगोन आरो नोंथांमोना बे साख्रिखौ मोननो हागोन। बे साख्रिखौ नोंथांमोना अबाय एप्लाइ खालामनो हागोन नै बेयाव नुखादों नोंहा हाउ टु एप्लाइ होननायाव दं एप्लिकेसन मास्ट बि साबमिटेड अनलाइन थ्रु आसाम पुलिस वेबसाइट होननाय दं नै www.slprbassam.in आव बेयाव नोंथांमोना बे वेबसाइटआव एप्लाइ खालामनो हागोन। आरो बिनि लास्ट डेटआ नै स्टार्टिंआ दाख्लैनिफ्रायनो जादों। नोंथांमोना बेयाव नुखादों नै बिनि स्टार्टिंआ दाख्लै 1 तारिख मार्चनिफ्रायनो जादों। बिनि लास्ट डेटआ 25 मार्चसिम नोंथांमोना थाबैनो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनानै ला। दानिया जों रायलायगोन पलिटेकनिकनि साख्रिनि सोमोन्दै। जोंनि BTC आरो BTR आव थानाय पलिटेकनिक साख्रिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन। बे साख्रिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो सिगां मोनसे भिडिअ खालामखानाय दंमोन। नोंथांमोना बेखौ नुवाखैबा भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होगोन, बेखौ थांनानै नोंथांमोना नायनो हागोन। बेयाव सोर बोरै एप्लाइ खालामनांगौ आं बेनि सोमोन्दै नोंथांमोननो फारि फारि खोन्थानाय दंखायो। बेयाव आं नोंथांमोन बारसा ओरैनो ससेल' खोन्थानोसै, डिटेल्सै खोन्थाला, मानोना आं सिगां भिडिअ खालामखानाय दङ। नोंथांमोना बेखौ नायनानै एप्लाइ खालामनो हागोन। जोंनि नै चिरां उदालगुरि बेयावबो बे पस्टआ दं, नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना बेयाव नुदों बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय 8 पासबानो एप्लाइ खालामनो हागोन माने हौवा हिन्जावनि खोथा गैया। नोंथांमोना बेखौ 8 पासबानो एप्लाइ खालामनो हागोन। बेनि सेलारिया नै 12,000 निफ्राय लानानै 52,000 सिम जागोन आरो ग्रेड पे हिसाबै नोंथांमोना 3,900 मोनदेरबाय थागोन। बेयाव नै नोंथांमोना नुदों तिनिसुकियाव 11टा पस्ट दं आरो मरिगावआवबो 11टा पस्ट दं आरो चिराङावबो 11टा पस्ट दं आरो उदालगुरियावबो 11टा पस्ट दं आरो हाइलाकान्दियावबो 11टा पस्ट दं। बेयाव नै आनरिजार्भेसनाव 1 पस्ट दं आरो OBC आव 3, SC आव 1, STP आव 1, EWS आव 1, बिदिनो नै STP नि मोनसे, चिराङावबो STP नि मोनसेल'। बेयाव नोंथांमोना एखे गोजा। बेयाव नोंथांमोना बेखौ नायनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना बेखौ अबाय एप्लाइ खालामनांगोन नै बेयाव नोंथांमोना नुखादों www.dte.assam.gov.in आव नोंथांमोना बे वेबसाइटआवनो एप्लाइ खालामनो हागोन। बिनि अनलाइनआ नै 29 फेब्रुवारिनिफ्राय जादोंमोन आरो नै 20 मार्चआवनो लास्ट। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामहैबानो जाबाय। आं सिगां भिडिअ खालामखानाय दं मा डकुमेन्ट्स नांगोन आरो बोरै एप्लाइ खालामनांगौ बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थाखादों। नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै बेखौ एप्लाइ खालामहैनो हागोन एबा नोंथांमोना डिटेल्सै नायनो हागोन। दानिया जों आसाम पुलिसनि 1200 पस्टनि सोमोन्दै रायलायगोन। बेयो आरो आसाम पुलिसनि साख्रिबाव नोंथांमोना बेयाव नायनो हागोन नै बिनि लास्ट डेटआ 15 मार्चआवनो लास्ट। दिनैहाय नै 6 मार्च थांखाबाय। नोंथांमोना बे 15 मार्चनि गेजेरावनो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव टटेल नै 1283टा पस्ट दं। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। गिबियाव नै मा पस्ट दं बेयाव आलादा केटेगरिनि दं। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। नै बेयाव नोंथांमोना इयाव नुदों आसाम पुलिस रेडिअ अर्गेनाइजेसन। बेयाव नोंथांमोना नै टटेल 802 माने 800टा मोननै पस्ट दं। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव नै बे पस्टनि नामा जेनेबा कनस्टेबल अफ पुलिस कमिउनिकेसन होननाय दं। नोंथांमोना बेयाव टटेल पस्ट दं जाहैबाय नै 800 मोननै आरो बेयाव नै आनरिजार्भेसन माने बेयाव आनरिजार्भेसन जेनेरेल आरोखि बियो। नोंथांमोना बेखौबो मोननो हागोन आनरिजार्भेसन पस्ट हिसाबै। नोंथांमोना बेयाव आरो 314टा पस्ट दं आरो जोंनि STP फोरनि थाखाय 121 माने 221टा पस्ट दं आरो ST हिलफोरनि थाखाय 105 पस्ट दं 105 आरो SC फोरनि थाखाय 84टा पस्ट आरो OBC आरो MOBC फोरनि थाखाय 214टा पस्ट दं। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा पास जानाय जानांगोन? नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नै HS पास जानाय जानांगोन। साइन्स स्ट्रिमनिफ्राय जानाय जानांगोन। नोंथाङा HS आव फिजिक्स, केमिस्ट्रि आरो मेथामेटिक्स लानाय जानांगोन, अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेयाव नै नोंथांमोना बेयाव नुदों 2आव दं कनस्टेबल अफ पुलिस UP होनाय दं। बेयाव नै जोंनि ST टटेल बेयाव 3ल' पस्ट दं। STP नि थाखाय मोनसे आरो ST हिलनि थाखाय मोनसे आरो SC फोरनि थाखाय मोनसे। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन। जायखिया नोंथाङा HS पास जाबानो जाबाय, अब्लानो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो 3आव दं जाहैबाय नै कनस्टेबल अफ पुलिस मेसेन्जार। बेयाव नोंथाङा कनस्टेबल अफ पुलिस मेसेन्जार बेयाव टटेल पस्टआ दं जाहैबाय 7टा। STP नि थाखाय 3 आरो ST हिलनि थाखाय मोनसे आरो OBC नि थाखाय 3 पस्ट दं। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय दानिया मा
मा पास जानाय जानांगोन बेखौ जों नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय HS माने मेट्रिक पास जानाय जानांगोन आरो लोगोसे नोंथांनाव ड्राइभिं लाइसेन्स इन LBB आरो MMB थानाय जानांगोन। आरो बेयाव नोंथांमोना नै नुदों 4आव दं जाहैबाय कनस्टेबल अफ पुलिस कारपेन्टार होनाय दं। बेयाव गासै मोनसेल' पस्ट दं नै STP नि थाखाय। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मेट्रिक पास जानाय जानांगोन। नैबेयाव SSLC पास आरो नोंथाङा लोगोसे ITI कर्स थानाय जानांगोन ट्रेडआव। आरो बेयाव नै फायार इमारजेन्सि सार्भिस होनाय दं नोंथांमोना B। बेयाव नोंथांमोना बेयाव नुखादोंमोन बेयाव नै A आरो बै Bआव नोंथांमोना बे Bआव नै फायार एन्ड इमारजेन्सि सार्भिस बेयाव नै नोंथांमोना नुदों नै बे फायार एन्ड इमारजेन्सि सार्भिसआव बेयाव फार्स्टआव दं नै जाहैबाय साब अफिसार। साब अफिसाराव टटेल मोनथाम पस्ट दं। बियो आनरिजार्भेसन माने जेनेरेल बियो बयबो एप्लाइ खालामनो हागोन। बयबो बेयाव जेन'बा जेनेरेल माने आनरिजार्भेसन माने बेयाव जेन'बा ST OBC जेबो सोरनिबा थाखाय रिजार्भेसन नङा। बियो जेनेरेल जायखिजाया कास्टआनो जेन'बा ST आबो बेखौ मोननो हागोन। जेन'बा बिथांमोना कम्पिटिसन बायदि जागोन। बेयाव आनरिजार्भेसन जाय बांसिन मोनो रिटिन टेस्ट एबा खारनाय बारनायफ्राव बेखौ लाबोगोन, गोजौनिफ्राय गाहायसिम लाबोगोन। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना नै HS पास जानाय जानांगोन। साइन्स स्ट्रिमनिफ्रायसो नोंथाङा HS आव फिजिक्स केमिस्ट्रि एन्ड मेथामेटिक्स लानाय जानांगोन, अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो नैबेयाव नै फायारमेन 6आव फायारमेन दं। बेयाव टटेल पस्ट दं नै 410 दं। आनरिजार्भेसन पस्टआ जाहैबाय 182 आरो SCआ 37टा पस्ट दं आरो STPआ 36टा आरो ST हिलआ 30 आरो OBC आरो MOBCआ 125टा पस्ट दङ। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना HS पास जानाय जानांगोन, माने क्लास 12 पास जानाय जानांगोन। बेबो नोंथाङा साइन्स स्ट्रिमनिफ्रायसो पास जानाय जानांगोन। नोंथाङा आर्ट्सनिफ्राय पास जादोंबा नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। दानिया नै आरो नोंथांमोना बे 7 नाम्बाराव नुदों नै इमारजेन्सि रिस्कुआर माने बेयाव टटेल पस्ट दं 57टा पस्ट दं आरो बेयाव नै UR आनरिजार्भेसन 14टा पस्ट आरो SC फोरनि थाखाय 10टा माने 10 पस्ट दं आरो STP फोरनि थाखाय 8 पस्ट आरो ST हेल्थफोरनि थाखाय 10 पस्ट आरो OBC MOBC नि थाखाय 15 पस्ट दं। दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना क्लास 12 माने HS पास जानाय जानांगोन। साइन्सनिफ्रायसो एप्लाइ माने साइन्स स्ट्रिमनिफ्राय नोंथाङा पास जानाय जानांगोन, अब्लासो नोंथाङा बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन। दानिया नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां बैसो जानाय जानांगोन नोंथांमोना बेयाव नुदों नै फर दा पस्ट अफिसार साब अफिसारफोरनि थाखाय बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा 20 इयार्स जानाय जानांगोन। 20 इयार्सनिफ्राय 25 इयार्ससिम जानायबासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दानिया नोंथांमोना बेयाव नुदों नै 4 दा पस्ट अफ कनस्टेबल इन प्र एन्ड फायारमेन एन्ड इमारजेन्सि रेस्कुलार इन FSES फोरनि थाखाय बिथांमोना 18 बोसोरनिफ्राय 25 इयार्ससिम जानाय जानांगोन, अब्लासो बे साख्रिखौ बिथांमोना एप्लाइ खालामनो हानाय जागोन माने एप्लाइ खालामनो हागोन। बिनि बैसोआ 1 जानुवारिनि 2020नि गेजेराव 18 बोसोर जानाय जानांगोन आरो बिसिमाव बिथांनि 1 जानुवारि 2020 बिथांनि बैसोआ 25 इयार्ससिम जानाय जानांगोन, नङाबा बिथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा। माने नोंथांमोना बेखौ 18 बोसोरनिफ्राय 25 बोसोरनि गेजेराव थानाय बैसोआल' एप्लाइ खालामनो हागोन। आरो बिनि अनगायैबो नोंथांमोना बेयाव नुदों नै बेयाव एज रिलेक्सेसन दंबावो। नोंथांमोना बेखौ ST फोरनि थाखाय AC फोरनि थाखाय माने 5 इयार्ससिम माने नोंथांमोना बेखौ 5 इयार्ससिम आपार माने नोंथांमोना 5 इयार्ससिम बैसो बाराबाबो बेयाव होनाय 25 इयार्स 24 इयार्सनि 5 इयार्स बोसोर बैसो बाराबाबो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो नै OBC MOBC फोरनि थाखाय बोसोरथाम माने बैसो बाराबाबो माने 25नि बोसोरथाम बाराबाबो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना बेयाव सिलेक्सन प्रसेसखौ नायनो हागोन। बेयाव माबोरै आं नोंथांमोननि एसे खोन्थानि। बेयाव नै PTS आरो PE टेस्ट लानाय जागोन। बेयाव नोंथांमोना सेलेक्ट जायोबानो बे साख्रिखौ मोननो हागोन आरो बेयाव नोंथांमोना रिटिन टेस्ट लिरनांगोन, अब्लानो नोंथांमोना बे साख्रिखौ मोननो हागोन। बेयाव नोंथांमोना एप्लिकेसन फिस हिसाबै थाइसेबो होनांनाय नङा। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नैबे वेबसाइटआव एप्लाइ खालामनांगोन www.slprbasam.in आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बेयाव नुखादों नै बेनि लास्ट डेटआ 15 मार्चआवनो नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनानै ला। जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामहर। आं बिनि वेबसाइटफोरखौ आं नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ होखागोन। नोंथांमोना बेयाव थांनानै डाइरेक्टलि एप्लाइ खालामहैनोबो हागोन। जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्टआव कमेन्ट खालामनानै सों आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरो बेल आइकनखौबो थुनो दाबाव आरो नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम आरो गाज्रि मोनदोंबा डिसलाइक खालाम।